มานึกวิธีซะมาไปเลยมาไปเลยมาไปเลยนึกเขาวันนึงเขาดึงมันนั่งนึกเขาวันนึงเขาดึงมันนั่งนึกเขาวันนึงคึกนะใครนึกวันนึงดึงนะฮะคุณนั่งบุ้งเลยนายอันนี้หัวไหนเดี๋ยวนายโอ้โหน้องเขาแค่คุณนั่งกันเขาวันนึงเขาดึงนะฮะคุณนึกไอ้ภาษามาอะไรนี่หัวเสียแล้วนึกมามันดึงมาเลยหัวเสียนะบุ้งด่ามาเลยหัวเสียนะมามันดึงนะภาษารีबे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय आं मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर जानो हागौ बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोना सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउटिउब चेनेलफोरावहाय अलरेडि नुखाबायबो जानो हागौ थ' जियानो जा नोंथांमोना जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' जियानो जा बे समावहाय आं दायो सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा आरोना लोगोफोर थ' नायलांदो तो लोगोफोर बे समाव नोंथांमोना जानो हागौ बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलाव होनाय बेजोंनो आरो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ मानि थाखाय बे मोनसे भिडिअखौ आं दायो लाबोनाय जादों आरोना लोगोफोर थ' गावनि फिसाय थासेयावबो गुबुन माने फिसायजों दोनखारलायना लांखारलायनाय बेफोरबायदि जाथाया जोंनि बर' समाजाव मानो गले गले जाबोगासिनो दङ आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय गिबियावनो दिन्थिग्रोनि नोंथांमोना जोबजासिम नायलां अब्लासो नोंथांमोना बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' दे बिदिब्ला नायलांदो A few moments later. Ma,นึกวิธีซะมาไปเลยมาไปเลยมาไปเลยนึกเขาวันนึงเขาดึงมันนั่งนึกเขาวันนึงเขาดึงมันนั่งนึกเขาวันนึงคึกนะใครนึกเขาวันนึงเขาดึงนะฮะคุณนั่งบุ้งเลยนายอันนี้หัวไหนเดี๋ยวนายโอ้โหน้องเขาแค่คุณนั่งกันเขาวันนึงเขาดึงนะฮะคุณนึกไอ้ภาษามาอะไรนี่หัวเสียแล้วนึกมามันดึงมาเลยหัวเสียนะบุ้งด่ามาเลยหัวเสียนะมามันดึงนะPasari, nung kawan nung hudung ah, ha? Nung kawan nung hudung mana? Nung nai nung, nai nung nai dia, pa, mas song dia, ba, nung ni wabisa, ha? Hai budang, nung ni wabisa, mai sang kita punya nung ni wabisa, nung kang itu warning hendak yang misbah, Pasari, nung kang itu warning hendak yang misbah, warning hendak nung mana biji malai ni buah kau, senari yang ni nukos sebagai ahap salah sase dong misbah, salah sase dong nung mana dan nung, hang ni salah mah, borbat jaya hang ni salah, nafsikan, hang dikana Muk itu hatu kan ni jadi yang ahim bangko boleh kasih sasut, kenokah? Sah. Ma belek nuni ayo, nung dayu bunga bergola, nung unduna ni bijang, unduna sani ni sekarang ni nunga, nung bunga bergola, amin sebab nung dia bunga bersani yang sepuluh muka bay. Oh, sekarang ni nunga. Bukan dekat. Oh, bukan dekat. Oh, ma, angdon juga lama. Nunggu macam mana? Angkam dong. Hah? Salah. Nunggu tu warning tu mana? Dekat dan far gohom. Karna. Nungkang itu Onnanwi punai man. Nungkang itu Onnanwi punau bunghur nai man bunga bunak mandela. Hah? Nungkang Hinjao mansi. Mana? Oh, ikan tu punai lah. Yang orang apa mari kuya. Dia pun kosak kita pun punai lah. Maya? Maku kan dia? Urku pun nak bayang le. Urku pun nak bayang. Deh lah. Par kena nak buku. Deh. Hoi. Ma foto lagi lah. Agni nunggu sih kan lagi aja. Sih, nggak biar. Udah ramai zubai nanti nunggu tuh sudah enak. Papa bener. Parah. Oh, bekainya. Oh, dong kayu kah? Dong kayu kah? Nah, dong kayu kah? Salah dong dari nina. Salah dong dari. Ya, zig, salah. Hah? Kamu di kalam sebaik hostel salah nggak? Saja dendeng nggak deh. Di nahor. Di nahor nggak? Kan malah sih kan nahor di Wah, nahor. Ang bulabra, aku bu onai dong misbena. Bikang itu warning pono bisa sona bu onai ang misbena.
बियो होमबाबो बियो आंजों थाला 2 मासल'सो माबायो ना नों मा सानदोंलै हा आं नोंखौ इमान वार्निं होनाय आं नोंखौ मिथिबाय ना मिथिबाय नों मा खालामनो सानदों देलाय नों बेखौ लानो सानदों दे खोन्थादो दे नों लानो सानदों बेखौ लानो सानदों हा आं भिडिअ खालामाखै दे नों लानो सानदों बेखौ नों लानो सानदों नामा देलाय क्लियार नोंनिफ्राय नांगौ आंनो आं हौवानिफ्राय आं मोनखाजोबनायसो लाथ' दे फट'खौ खेबखादों दे लाखाजोबबाय जेबो भुल मावाखै मिथिबाय आं हिनजाव अधिकार दं मिथिबाय हा अधिकार दं बेखौ गानना थांनो हाला नामा नोङो दे जों गान आंनि दामग्रा सामग्रा दंफैजोबो रोन्डि बाजार मुर सब এইবিলাক সব মুড বজা বিলাক সব আহি কিনে থাকিছে ইয়াতে হা नों मा मोनथिया नोंखौ सानसे आं सोंदोंना सोङाखैमोन नों राजा हिनजाव नोंखौ सोंदोंना सोङाखैमोन आं बुंलाय अबाव खारखो दा मोनथिबाय बिदि फैनानै थाफैबाय थायो नोंसोर खोन्थाया बेखौ आं एथ' बुंनाय मिथिबाय ना आं बेखौ एथ' बुंनाय बेखौ आं एथ' बुंनाय आं बेखौ बुजायबाय थानाय आं बेखौ बुंहरबाय थानाय फनाव आंनि मेसेज नायबा इगनर खालामबावो बियो गैया आं बेयाव गैया होनना बुंहरदों बारसि मिथिबाय ना नोंबो हिनजाव मानसि जानानै बिदि खालामना मालायनि न'खरखौ मिथिया दे आं नोंखौ मिथिया आं मोनथिबाय दे मिथिया आं नों फन हरनायखौ आसरितसो मोनदों बेनोथ' नों मिथिया जोब्बाय दे जोब्बाय राजाबो दंफैयोना बेयाव मा होदो ओइ राजा नोंसोर सानैयानो गन्डगल थाफैखायो जमानो मिथियो तो लोगोफोर भिडिअआ बेनोमोन निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय नङा होमब्ला जाथाया माबायदि जाखो आरो मानि कारनाव दिनै बेफोरबायदि बिथांमोनाहाय जानो हमखो आरो दिनै ससियेल मिडियानि दारै मानि थाखाय भाइरेल जाखो मा कारननि थाखाय नङा होमब्ला लोगोफोर एसेबां गाज्रि मा खालामबावनो लोगोफोर नङा होमब्ला गावनि बिसि आरो फिसाय थासेयावबो माने गारनानै गुबुननि हौवाखौ सेनाय बा हिनजावखौ सेनाय बेफोरबायदि जाथाया दिनैनि दिनाव सानसे एफा बारबो लांगासिनो दङ आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय नङा होमब्ला बे भिडिअखौ नायनानै माबायदि दिनै बिथाङा मानि कारनाव पुलिस लांजाना हमजालायनाय बेफोरबायदि जाथाया जाखो आरोना लोगोफोर ओरैबायदि लाजिथावना बाथ्रा गावसोरनि गन्थंखौ जाना लाबाय न'खरनि बाहाय बाहागोजों लोगोसे गामिनि ओनसोलनि जातिनि माहारिनि सेस बुंनो गोनां बाथ्रायानो जेबो रावानो गैला आरोना लोगोफोर थ' जियानो जा बे समावहाय मानो जोंनि बर' आइजोफोराहाय माने आइजोफोराल' नङा हौवा हाबा जानाय हौवासाफोराबो गावनि बिसि फिसाय गथ' गथाय थासेयावबो मानो दिनैनि दिनाव बेफोरबायदि जाथायखौल' लुबैयो आरोना लोगोफोर नोंथांमोना इयुन फिउचारनि लामाखौ मानो गुबुंले खालामबाय थानो हमलांगो आरोना गावनि हारिनि जाथिनि मान सन्मानखौ मानो थाखाय जालांनो हमगोन नोंथांमोना दिनै बुजिस' हाला आरोना गले नोंथांमोना माने बेफोरबायदि जाबाय थासेयावबो ओरैबायदि हमजानाय बुजानाय नुसेयावबो दिनैनि दिनाव बेफोरबायदि माने भाइरेल जानायखौ लुबैनानैसो नोंथांमोना जाजानो लुबैना मानसिजों सिनायथि जाजानो लुबैनासो दिनैनि दिनाव बेफोरबायदि जाथायखौ खालामबाय थायो खोमा माने मानसिफोरा माने इन्टारेस्टिंसो मोननाय बायदि जालांबाय थाबाय खोमा माने भाइरेल खारनाय माने हौवा थासेयावबो हिनजाव थासेयावबो माने गथ' थासेयावबो दिनै गावनि फिसायखौ गावनि बिसिखौ नागारनानै गुबुन जोंसो माने गोदान लाइन लानाय बेफोरबायदि जाथाया माने गले जालांबाय थानो हमबाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा जोबनायाव आरो आंलाय माथो बुंबावनो बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावनो होनानै सानाखै जाबायदि बुंनांगौ जाबायदि मोनथिनांगौ नोंथांमोना आंनिख्रुइबो बांसिन गियाननि गोनां गुनि गोनां सुबुंखा आरो आं बिनि गेजेराव बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावलासै थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय बे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायावहाय आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनोबो आं निमाहा बिनाय थाबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय